मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव गोबां फरायसाफोरानो गोनो गोथोआव गोग्लैयो बबे स्ट्रिमाव एडमिशन लानो आर्ट्सआव साइन्सआव ना कमार्सआव आरो बेनि उनाव बांसिन गोनो गोथोआव गोग्लैसिनबावो आर्ट्सआव फरायनो नागिरनाय फरायसाफ्रा मा साबजेक्टखौ लानो मा साबजेक्टखौ दोननो आर्ट्स स्ट्रिमाव साबजेक्टनि गोलाव लिस्ट इकनमिक्स पलिटिकेल हिस्ट्री मैथ्स लजिक फिलसफी एडुकेशन एडभान्स जिअग्राफी बायदि बायदि बेफोरनि गेजेराव गांब्रै साबजेक्टखौ सायख'नांगौ गासिबो साबजेक्टआनो मोजां बबेखौ लानो बबेखौ दोननो गासिबो साबजेक्टखौथ' लानो हाया इंलिश आरो एमआइलआ कम्पालसरि गांब्रै आयदा एबा साबजेक्ट सायख'नाया फरायसानि आखायाव आर्ट्सआव फरायग्राफ्रा बेखायनो गोनो गोथो जायो मानोना आर्ट्सआव नैबे साख्रि एबा जिउ राहाखौ दानोब्ला नैबे साबजेक्टखौ लाथारनांगौ होननाय जेबो गैया गोजौ फरायसालि फरायसालिमा बुहुम फरायसालिनि फोरोंगिरि प्रफेसार लेक्सारार साख्रिनि अनगायै जेरै साइन्स स्ट्रिमनि बेलायाव नायोब्ला डक्टर फरायनो थाखाय फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि लाथारनांगौ इन्जिनियार जानो थाखाय फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथ्स लाथारनांगौ थिग बेबायदिनो कमार्सनि बेलायाव बेखायनो साइन्स कमार्स फरायग्राफ्रा साबजेक्ट सायख'नायाव जेबो गोनो गोथो थाया नाथाय आर्ट्सनि बेलायाव बेबायदि नङा फोरोंगिरि प्रफेसारनि अनगा जेबो साख्रि एबा जिउ राहानि थाखाय थि साबजेक्ट होखानाय गैयाखौनो बुंजायो बबेबा मोनफा मोननैयाव थानो हागौ नैबे साख्रिखौ मावनो थाखाय पलिटिकेल लानाय जाथारनांगौ नैबे साख्रिखौ मावनो थाखाय हिस्ट्रि लानाय जाथारनांगौ होननाय नुनो मोननाय जाया बेखायनो गोबां समाव साबजेक्ट सायख'नायाव आर्ट्सनि फरायसाफ्रा गोबां गोनो गोथोआव गोग्लैयो बेखायनो बे भिडिअनि गेजेरजों मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव 11 थाखोआव आर्ट्स स्ट्रिमाव साबजेक्ट सायख'नायनि मोननै टिप्स नोंथांमोननो होनो सानदों नाम्बार 1 टिप्स नोंथाङा जाय आयदाखौ मोजां मोनो जि आयदायाव नोंथाङा इन्टारेस्टेड एबा जाय आयदायाव नोंथाङा गोथौ गियान आरजिनो गोसो एबा इयुनाव ग्रेजुएसन पोस्ट ग्रेजुएसन खालामनो गोसो बे आयदाखौ सायख' आरो बे आयदाजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सायख'ना फराय हेफाजाब जानाय बायदि जुदि नोंथाङा हिस्ट्रि आयदाखौ मोजां मोनो अब्ला हिस्ट्रि आयदाखौ सायख' लोगोसे बेजों खाथि सोमोन्दो थानाय आयदाखौ सायख' जेरै पलिटिकेल साइन्स मानोना हिस्ट्रि आरो पलिटिकेल मोननैजों सोमोन्दो गोनां मोनसेया मोनसेजों हेल्प होलायो एमआइएल आयदाखौ मोजां मोनोब्ला बेजों खाथि सोमोन्दो थानाय एडभान्स आयदाखौ लानो हायो आद्रा साबजेक्टखौ जायखिजाया सायख'ना लानो हायो सोरबा जुदि इयुनाव फोरोंगिरि जानो गोसो दङब्ला अब्ला जि आयदानि फोरोंगिरि जानो गोसो बे आयदाजों लोगोसे बेजों खाथि सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सायख' लोगोसे इडुकेसन आयदाखौ लाफादेर मानोना इडुकेसन आयदाया टिचिं लार्निं एबा फोरोंनाय सोलोंनायनि सायाव जाय नलेज एबा गियाना फोरोंगिरि जानो थाखाय गोनांथार थिग बेबायदिनो नोंथाङा जि आयदायाव गोसो दं एबा इयुनाव बे आयदानि स्पेसियेलिस्ट जानो गोसो दंब्ला बे आयदाखौ सायख'नायजों लोगोसे बेजों खाथि सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ सायख'ना आर्ट्स स्ट्रिमाव फरायनो हायो दानिया सेकेन्ड एबा लास्ट टिप्स जों बयबो साख्रि नागिरो साख्रिनि आनजाद होयो थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड एसीएस एपीएस आर्मी पुलिस आईएएस आईपीएस बायदि बायदिनि आनजाद होयो आरो बेफोर आनजादाव मा आयदानि सोंथि फैयो हिस्ट्री पलिटिकेल मैथ्स इकनमिक्स बे मोनब्रै आयदाया जेब्लाबो कमन साख्रिनि एग्जाम इन्टारभिउफोराव बेफोरनिफ्राय सोंथि फैथारो अब्ला आर्ट्स स्ट्रिमनि फरायसाफ्रा बे मोनब्रै आयदाखौ गोनो गोथो गैयाजासे सायख'ना फरायनो हायो सोरबाया साननो हागौ बेफोर आयदाखौ मोजां मोना गोरा मोनो इन्टारेस्ट गैया नोंथाङा इन्टारेस्ट दं ना गैया बे नोंथांनि खोथा गोसो एबा इन्टारेस्ट दंब्लाबो गैयाब्लाबो आर्ट्सआव फरायनानै जुदि साख्रि नांगौब्ला इयुनाव बे मोनब्रै आयदा एबा साबजेक्टखौ फरायनानैनो साख्रिनि एग्जाम एबा इन्टारभिउ होखानांगोन बिदिन्थि महरै भारतनि गिदिर साख्रि आईएएस आईपीएस आईएफएस आईआरएस एबा सिभिल सार्भिसनि आनजादाव हिस्ट्री पलिटिकेल इकनमिक्स मेथ्स आयदानिफ्रायनो बांसिन सोंथि फैयो अब्ला बे मोनब्रै आयदाखौ मोजां मोना इन्टारेस्ट गैया होननायनि ओंथिया बेनि भेलुआ मा जायफोर आर्ट्सआव फरायनो गोसो बिथांमोना बेफोर आयदाखौ गोनो गोथो गैयाजासे सायख'ना फरायनो हायो इयुनाव बायदि बायदि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय स्टाडि खालामनायाव हेफाजाब जानाय बायदि जोबथारनायाव बड' एनालाइसिस चेनेलनिफ्राय आर्ट्स स्ट्रिमाव फरायनो नागिरनाय फरायसाफोरनिसिम मोनसे जोबथा साजेसन नोंथाङा जाय आयदाखौ मोजां मोनो एबा जाय आयदायाव नोंथाङा इयुनाव ग्रेजुएसन पोस्ट ग्रेजुएसन एबा बीए एमए फरायनो गोसो एबा जाय आयदानि स्पेसियेलिस्ट जानो गोसो बे आयदाखौ लानायजों लोगोसे हिस्ट्री पलिटिकेल मैथ्स इकनमिक्स बेफोर साबजेक्टखौ चुज खालामनानै एबा लाफादेरनानै फराय इयुनाव बायदि बायदि कम्पिटिटिभ एग्जाम साख्रि इन्टारभिउफोराव गोबां हेफाजाब मोनगोन बाखि नोंथांनि गोसोसै आंनि बुंनांगौ आरो मोननै टिप्सआ बेखिनियानोमोन दिनै बेयावनो बिदाय लाथ'बाय गोजोन्थों